हाय लोगो, मा खबर? हाय लोगो, मोजाङैनो दं। जिराय दे, दिनैसो फैदों जोंहानि न'आव, जोंहानि गोबाय देरायाव। गोबाय जागोनहाय नोंसानिया, खोब साब धालाय ना मालायानो। दे दे, बुंनाङा बारा, माखौबा बाख्नायसो गारदों, बुंनाङा एसे। दे दे, माबाहाय मैथा, माथो कर'ना भाइरास ना गुरलु गुरला भाइरास, माथो बारानि सायाव बारा जाबोबाय दंनो? बेनोथ' सानु, गिलायलांबायसो आं बारा बारा। फुजा फांसनबो नुनो मोनला, मा जाबावगोन? गोसोफोरखौनो उसाव बादावसो मोनलायलांबाय आं बारा बारा। मालाय बैसागो फांसनफोराव बेसे इन्टारेस्ट जायोमोन, बेसे मोजां मोजां सेंग्रा नुगौमोन, गोदान गोदान सेंग्राफोरखौ, थिलिङा थिलिङा सेंग्राफोरखौ बमब्राय होनो हागौमोन, खारफा होनो हागौमोनलै। मालाय माबा लकडाउन मा डाउन, माबा माबि कर'ना माबा माबिसो जालाबायनानै जाबाय। गावहा दंखायो नालाय, मालाय नायनो समायना हेनसाम नुथारो। बहाबा थाखानायानो नुलायबाय। गावहालाय गावहासो दंखायोसो, दंखायो दा। थेवब्लाबो नोंहा दादागिरि जाया, नरमेल, रागाबो जोंनो रोङा, अनथावथाव। सोर बेलाय दादागिरि जायि, सिगारेट बिरि सोबि हौवायालाय? खाफाल मोजां हौवाया। ए, आलुआलाय माथो जाखो? अन्थाव बाथाव बेसारा। थेद फाग्लि, मा आलु गैलाहाय बियो, दानिया खबरखौनो लाला, बबेयाव थायो, बबेयाव मा मावो, फनबो हरथारला। ए हाय, मालाय आलुआ साख्रि मोनबायनो, थिंथ' साख्रि, गुवाहाटियाव ना मा पस्टिं जानानै दंनो दा। मा साख्रिसै बेलाय? खोनाफेरा नुफेरा, मोनामब्रुं मोनामब्रुं खास्रि बिस्रि खोनाफेराखै आं, माबायदि थिंथ' साख्रि बेलाय? नांग्रां नांग्रां बाथ्रा बुंनो हासोगारो माथो नोंलाय। दे जाबाय दे, कर'ना भाइरास बांबोनायखाय माबा मानसिफोरखौनो बाहेरायाव ओंखारनो होलानो, मा जाबावगोनथाय? माबा नाइट कारफिउ ना मा होदोंनो, गिसोगारो आं बेबायदियाव ओंखारखानाङाबो मिथिखा। हनै क'क्राझाराव ना मा आथिङावनो गावजादोंनो। नंगौथ' आरो, ससियेल मिडियाफोराव नुसोगारदों, हस्पिटालावसो दंनो दा। अन्थाव बाथावनो देखुरारा देरफुदों लायो मालाय बेसारा, बेयावनो बोरै बेंनानै आथिङाव गावजाखो मिथिला। ससियेल मिडियाफोराव नुलायगासिनोसै दावराव दावसि। हनै ओंखारखानाङाहाय, गिलु बालुनो, थाव संख्रिबो लायनो होआनो हनै, गिखांबायोसो आंहा। आंबो बेबायदिनो खोनादों, ओंखारखानाङाबो नोंहा। रायजो राजाफोर, मैथा आरो सुमिनि मेला दिनै बेखिनियावनो जोब्बाय। मोजां खोनासं रायजोफोर। बेनिखायनो बर' हारिनि आइ आफा, आदा बाजै, फंबाय बिनानावमोनखौ ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायो, जाहाथे बाहेराव दा ओंखार, मास्क गाननायखौ दा नागार, सेनिटाइजार होनायखौ दा नागार। गोजोन्थों, एसेनोसै। जोंनि बे मेलखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव। टाटा, बाय बाय। कर'ना भाइरासआ रायजोफोर थगायलु बेमार नङा, बेयो हसा। गासैबो ससियेल डिस्टेन्स मानिनानै सोलिनो नाजा।